Hello Lwgwfwr welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। स' लोगोफोर दिनैनि जेबो भिडिअ जानाय नङा। आं दायो न'आवनो दं। स' नर्मेल जास्ट ब्लग जागोन। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला बा नायलांनो गोसोबा नायलांबाय थादो ना मा होनो। स' माने लोगोफोर दासो जि जोमखौ सुखांनानै माने फ्रि जाथ'बाय, माने फुंनिफ्रायनो फ्रियानो नङा आरो दासान्दि भिडिअ लाबोनाया एसे कन्टिनिउ जाबाय थायाखै। मानो होननानै बुङोब्ला जोंना एग्जाम सोलिगासिनो दं, एग्जाम जागासिनो दं, दाबो जोबाखै। स' बेनिखायनो भिडिअआ एसे लेट फैगोन आरोना लोगोफोर। स' नै लोगोफोर मैथा गोजाया मारा राम जाना दं, बैहायबो दङ, नै बेहाय बे लेसु बिफां, बेनिफ्राय नैबे मैथा गोजाया माने उदै सानायाव जानो मोजां दै। माने बे मैथा गोजाया उदै सानायाव जानो माने जाबाथाय माने एसे हामो आरोना। बेनिफ्राय बे जोंहानि न'निनो गोजा बारिया माने बारियानो नैबे न'निफ्राय नैबे न'नि उनावनो दङ मैथा आरो लोगोसे फान्थाव बिफांबो दङ। नै फान्थाव फिथाइ थाइथ'वाखै, बिबार बारदों, बिबार गाज्रि बिफां खान्थाल वाव। लोगोफोर माने आङो दायो आलासि जानो फैदों आरोना आबैलानाव माने जोंहा आबैनि बिनानाव, थामहिनबा आबैयानो जायो, आबैमोननाव आं आलासि जानो फैदों दायो। माने ओइ खुन्था लाबोदोंमोन, खुन्था रोगानाय हिसाबै फैखाबाय। स' दायो थांगोन आङो दान्दिसे थानानै। ओमफ्राय माने नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ,